जों सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा थांनाय बोसोरनिफ्राय फरायसा फरायसुलिफोरनि कम्पिटिशन जि माने रोंगौथि बे रोंगौथि गावनि रोंगौथिखौ दिन्थिफुंनो हानायनि मोनसे सुबिदा मोनसे प्लेटफर्म जों सनितपुर जिल्ला बर' फरायसा आफादा बेखौ होनो नागिरदों। ओंखायनो थांनाय बोसोरनिफ्राय जों बे रोंगौथि आनजाद बे आनजादखौ जों फाथिबोदों आरो जोङो बे आनजादनि गेजेरजों जों जाहाथे फरायसा फरायसुलिफोरखौ अरायबो गावसोरनि कम्पिटिटिभ जि गोसो बेनि दारै गावखौ दाफुंनो हायो। जों बे नोजोरजों दुलाराय बर' फरायसा आफादा बे खामानिखौ मावदों। बे जोंनि देग्लाय नैथि रोंगौथि आनजाद आरो जों देग्लाय मोननो हादों 2230निबो एसे बारा फरायसा फरायसुलिफोर कम्पिटिटरफोर आरो जों फैबाय थानाय समावहा बेनिख्रुइ आरो बांसिन जों फरायसा फरायसुलिफोर जों कम्पिटिटर जों मोननो हागोन। जों बेखौ आसा खालामदों। जोङो ओरैनो जास्ट नाजाना नायदों जोङो जे बेनि गेजेरजों जों मा मोनो मा मोना बे उननि बाथ्रा। खिन्थु जों नाजाना नायदों जाहाथे जोंनि गोग्लैसोना थानाय बे बर' हारिया इयुनाव जाहाथे कम्पिटिसन खालामनानै गावखौ गायसननानै जोंनि हारिखौ जाहाथे अरायबो गोग्गोम गेरेमसा खालामलांनो हायो। जों बे नोजोरखौ एसे आसा खालामदों। आरोबाव जों मोनसे खोथाखौ बुंबावनांगोन। जोंनि दिनैनि बे रोंगौथि आनजादखौ मानसिफ्रा सोरबा सोरबिया माने ओरैनोसो फाथिनाय आनजाद बायदि मोनना लादों। जोङो गारजेनफोरखौ जोङो खावलायगोन जाहाथे नोंथांमोना बे आनजादखौ गावनि फिसाफोरखौ जाहाथे होनानै गावनि गथ'नि जि माने गोसोनि लुबैनाय गोसोनि साननाय गावनि ब्रेननि जि गोथौथि जि गियान बेखिनिखौ जाहाथे बिथांमोना ग्र' खालामनो हायो, जौगाहोनो हायो। जों बेखौ माने बिमा बिफाखौ खावलायगोन बेनि जाहाथे गथ' गथायफ्रा बे सुबिदाखौ लानो हाथों होननानै। आरो जों नुनो मोनदों जों दासिम जोंनि जायफोर स्टुडेन्टसफोर जायफोर कम्पिटिटरफोर बिथांमोना गोसो बायग्ले जों नुवाखै। बिथांमोना नाजादों आरो बिथांमोना गासैबो गोसो गुदुं हिसाबै जों गासै फरायसालिफोराव जोङो बे रादाबखौ हरनाय लोगो लोगो बयबो आनजादखौ होनो नाजायो। जों दासान्दि 19टा सेन्टाराव मोन 19 सेन्टाराव जोङो बे आनजादखौ फाथिदों। दुलाराय बर' फरायसा आफादनि सनितपुर जिल्ला कमिटिया मोनफ्रोमबो प्राइमारि मोनफ्रोमबो आनसलिक कमिटिया बेहाय गोख्रोङै मदद होनानै बे आनजादखौ जाफुंहोनो नाजादों। जों निस्सय सोरबा सासेनि नोजोरजों बे खामानिखौ जों मावाखै। दुलाराय फरायसा आफादनि जि मोनसे सानस्रि बे सानस्रिया जाहाथे हारि दाफुंनायावहा मदद खालामो बेखौ नोजोर होनानैसो बे खामानिखौ जों मावदों आरो।